खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ जोंनि बोहैथि क्रिएसन इउटुब चेनेलाव बरायहरनाय थाबाय लोगोसेनो गिदिरनिसिम सिबिनाय आरो उन्दैनिसिम अननाय जासिहरबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ जोंबो मोजां जोङो दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय बे भिडिअ नोंथांमोननो जोंहा मेडाम ससि ब्रह्मआ खन्थाइ फरायनानै खोनासंहोगोन नोंथांमोना अननानै खोनासंलांलायदो खन्थाइनि मुङा बै समा बेसे गोदैमोन फरायसालियाव थांनाय फोरोंगिरिनि हस्रिनाय खोमा हस्रायनाय दावदै थाइजौ दानाय गियान बोसोन होनाय बै समा बेसे गोदैमोन बेयाव बेसे गोदैमोन दोमैलु बोथोराव हौवासाफोरजों लोगोसे खुसेंग्रा नागिरनाय दावथु दै संनाय आलुथिलियाव हौवासाफोरजों दावगुलदुब होसोफानाय बेंफानाय बर गेलेनाय सोरखि खेला थुख्ला खुबैनाय जेननो हाबनाय देरहाग्रा मिनिनाय बेसे गोदैमोन बै समा आयौ बेसे गोदैमोन दाउज्ला गोसोब्लानो दिंखिजों माइ सौनाय उवालजों माइ हुनाय हालुवाफ्रा हाल एवनाय रुवाथिफ्रा नाफाम बाथोनजों ओंखाम लांनाय खुसि गोसो खुसियै मेथाइ खनलांनाय बेसे गोदैमोन बै समा आयौ बेसे गोदैमोन लैहोर लैहोर सावरि जालायनाय गायनाय फुनाय हेफाजाब खालायनाय माइब्रा फिथिखा लोंज्लायनाय फुजा देवल जमा जमा थांज्लायनाय बेसे गोदैमोन बै समा आयौ बेसे गोदैमोन आसार सावनाव दाउथु गाबनाय साया सायख्लुम बयबो जिरायनाय लामा सामा गामिनि आइजोफोरा थेमा नायज्लायनाय ज' मिनिग्लाबनाय जंखायलायनाय बेसे गोदैमोन बै समा आयौ बेसे गोदैमोन सैथ्र दाननि मोसौ बैसागुआव गामिनि उदां बोथोराव लैहोर लैहोर मैगं खानो थांनाय थाराय बारियाव थालिर फस्ला अमा बेदरजों खाजि एवजानाय दुब्लि बारियाव दैमा सेराव बेसे गोदैमोन बै समा आयौ बेसे गोदैमोन इसानसालियाव सि दानाय नाजाथाब आगर एरनाय जानाय लोंनाय बावलायनाय रुमालाव आगर सुनाय गिसि हेबनाय इन्दि थावख्रि लुनाय फावगायाव खुन्दुं थुननाय बेसे गोदैमोन बै समा आयौ बेसे गोदैमोन नोंथांमोननो जोंहा दिनै मेडाम ससि ब्रह्मआ खन्थाइ फरायनानै खोनासंहोबाय बै समा बेसे गोदैमोन गावनि उन्दै समनि एबा सिख्ला बैसोनि जा मोन्दांथि आरोना बेखौ नैबे खन्थाइनि गेजेरजों बिथाङा फोरमायलांबाय आरोना उन्दै समाव माने गेलेनाय रंजानाय दाउ गुलदुब होसोनाय गोदो समाव मा दंमोन आसुमाय दंमोन आरोना आसुमाय फैयोमोन आरोना गोदोयो नाथाय आथिखालाव दा बे आसुमाय फोनायखौ जोङो नुनोनो मोनलिया आरो दानि उन्दै उन्दै गथ'फोरा माने मा आसु माइ फोनाय बेलाय होननानै बेखौ सोंसिगोन आरो ना होमबा नुवाखैनो नालाय नाथाय जोंनि समाव माने बेबायदि आसु फैयोमोन आरोना सैथो दानावनो एबा फागुननिफ्रायनो हालेवनानै माने बैसाग जेठ एबा बैसागो दान सफैबाथाय आरो माइआ रज'नानै एसे गोजौ जायोमोन आरो थिग बे समाव माने दाउ गुलदुबफोरखौ माने गामिनि सुबुंफोरा बयबो माने होसोयोमोन आरोना बेवहाय हिन्जावफोराबो होसोफायोमोन बेखौनो बिथाङा गोसोखांनानै नैबे खन्थाइखौ लिरदों आरो ना होमबा आरो जेब्ला उन्दै समाव फरायसालियाव थांदोंमोन बिथाङा बे समावहाय फोरोंगिरिफोराबो माने खोमायाव मुस्रायनानै बुयोमोन रोङाब्ला बेफोरखौ रोङाब्ला माने बुयोमोन आरो नाथाय आथिखालावथ' दा बे बुनाय माबायानो गैलियाना होमबा सोरबा जुदि एसे गोसायै सोंखारियोब्ला फोरोंगिरिफोरखौ न'आव थांनानै माने बिमा बिफानो खोन्थाहैयो आरो फोरोंगिरिफोरखौ सोंखारि फैयो गाहाय फोरोंगिरिनियाव माने अजद दैखांफैयो आरो आथिखालाव जायनि जाहोनाव दा जोङो माने गथ'फोरखौ माने फोरोंगिरिफोरा आरोना बुनोनो हालिया आरो जाबायदि फोरोंनांगौ बेबायदि माने फोरोंनायाव एबा दा मा होनो बेखौ दा बिथुंखि होनानै एसे सिगि सग' खालामनानै गियान लाहोनो बेबायदिया गैलिया आरो माने हाया जालांबाय आरो ना होमबा थिग बेखौनो बिथाङा बुंदों आरो जेनेबा बै समाव फरायनाय समाव माने बुनाय हुदा दङमोन गथ'फोरखौ सिगि सग' खालामनानै माने फोरोंथारोमोन आरो रोंहोथारोमोन होमबा रोंखाथारोमोन आरो बेबायदि आरो नाथाय दा आथिखालाव बेफोरो गैलिया आरो ना होमबा जायनि जाहोनाव माने खायसे गथ'फोरा माने गिया फोरोंगिरिबो गिया माने फरायनायावबो उन जानानै थालांबाय आरो थिग बेबायदिनो बिथाङा आरोबाव गोबां माने बर' हारिनि हारिमुनि बागै बर'फोरा मा जोंहा माइ गायनाय खोथिया फुनाय नङा होमबा बेबायदि हालेवनाय थिग बेबायदिनो
रोङाबाबो नाजाथाब बै समाव जोङो हिसान दायोमोन आरो आगर एरोमोन हारसिंनो जों माने रोंथारनांगौ आरो जोंनि दिनाव जों लेखा फरायनाय दिनाव माने दख'ना फाननाय बेबायदि बायनाय गैयामोन बेबायदि गैयामोन बेखायनो नाजाथाब गावबा गावनि नांगौखिनिखौ दानानै लाखाथारनांगौमोन आरो बै समावहाय जोंनि समाव नाथाय आथिखालावथ' दा हाथाय बाजाराव फाननाय मोनबाय नालाय बेफोरखौ माने ज्राब गारजोब्बाय आरो माने दाखाथारनांगौ थिग बेबायदिनो दिंखियाव माइ सौथारनांगौ बेफोरबो मिल गैयामोन नालाय बै समावहाय जेब्ला जोङो उन्दैमोन बे समावहाय उन्दै माने हाइ स्कुल बा एम इ स्कुल फरायफुनाय समाव आरो होनबा बेबायदि समाव माने माइ सौनांगौमोन बेबायदि आरो थिग बेखौनो बिथाङा गोसोखांनानै बर' हारिमुनिबो बेवहाय गोबां माने गहेना बेरखांहोबाय बिथाङा हिसान दानायनिफ्राय लानानै माइ आबाद मावनायनिफ्राय लानानै फरायसालियाव थांनायनिफ्राय लानानै नङाबा उन्दै समनि जा गोसोखांथि बै समा माने जोबोद गोदैमोन होननानै बिथाङा बुंदों आरो ना होमबा दा गोसोखांफिनदों आरो बिथाङा गोसोखांफिनदों बेखौनो खन्थाइनि गेजेरजों बिथाङा फोरमायबाय आरो बेनि अनगायैबो बिथाङा गोबां माने जेनेबा बर'नि हारिमु जेरैबायदि गिसिब हेबनाय बा इन्दि थावख्रि लुनाय नङा होमबा बै समनि एम्फौ फिसिनाय बेफोरनि सायावबो बिथाङा बुंदों माने एक्सपिरियेन्स दङ आरो बिथाङा बेखौनो गावनि खन्थाइयाव बेरखांहोदों आरो बिथाङा बेबायदि आरो दा आथिखालाव नाथाय बेफोरखौ माने खायसे जोंहा उन्दै लाइमोनफोरा बावगारलांजोब्बाय आरो ना माने नुवा नालाय दा बिमाफोराबो जायखौ सोलोंहोनांगौ बेखौबो माने सम लानानै हास्लाबा जाबाय नालाय आरो नुयिखायनो एसे बावगारदबलाय लांबाय आरो ना होमबा बेयावनो बिथाङा नैबे खन्थाइनि गेजेरजों बेरखांबाय बर' हारिनि हारिमुनि बागै एबा उन्दै समाव माबायदि माने रंजा खुसि थानो मोन्दोंमोन नाथाय समा दैदेनलांनाय लोगो लोगोनो माने बैसोआ थांनाय लोगो लोगो माने समा दैदेनलांनाय लोगो लोगोनो बैसोआबो थांबाय दा बे समाव बेलासि समाव सफैहां जानायाव बिथाङा आरोबाव गोसोखांफिननानै बे खन्थाइखौ लिरदों आरो ना बा बेखौनो दं आरो दा रायजो जाफैबाय बे रायजो जानायाव जोबोद दुखु दाहा खस्थ' सहायनांबाय नाथाय उन्दै समाव बिमा बिफानि सायाव रंजा खुसि बेसेबा माने गोदै नामा राजखुंग्रिफोर बायदि बिमानि सायाव जानाय लोंनाय बिफानि सायाव खरसा खालामनाय बेफोरखौनो गोसोखांनानै बिथाङा बे खन्थाइखौ लिरदों आरोना नंगौना बेबायदि आरोना नैबे खन्थाइखौ खोनासंनानै आं बेखौनो बुजिबाय आरोना बेखौनो आं नोंथांमोननि गेजेराव एसे सावरायबाय आरोना माबाफोर गोरोन्थि जायोब्ला निमाहा बिलायबाय होनबा गासैनियावबो जों दिनै भिडिअखौ आरोबाव एसेबां गोलाव खालामनो सानाखै जोबनायाव जोंनि गासै इउटुब चेनेलखौ अनसायगिरि गासैनिसिमबो जोंनि खर' गंग्लायनाय जासिहरबाय लोगोसेनो उन्दैनिसिम अननाय आरो गेदेरनिसिम सिबिनाय बावहरनानै भिडिअखौ जों